मन्टेबारि समस्थियाव दिनै जिथु माबादों बेयाव सा 500निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन पार्टियाव हाबना थानाय सुबुंफ्रा जे इउपिपिएल जुगदान खालामो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आरो बे जोंनि हान्जानि थाखाय जोंनि पार्टी इउपिपिएलनि थाखाय मोनसे मोजां रादाब बे रायजोफ्रा गोबां बांसिनानो गुबुन गुबुन पार्टियाव दंमोन बे गाव गावनि पार्टिखौ गारनानै दिनै इउपिपिएल फैनायनि मूल जाहोनानो जाबाय जे बे पार्टिफ्रा थानो बिथांमोना जेबो आसा नुहुराखै बरन्स इउपिपिएलआ थांनाय 4 बोसोरब्रै जि सरकार सालाय बे सरकारनि समाव रायजो राजानि थाखाय जौगानायनि खामानि मावनाय रायजो राजानि जेंनाफोरखौ बोस्रांनाय बे खामानिखौ जोबोर नुदों बिनि अनगायैबो मानब गिदिर प्रमद बर'नि नेतृत्वनि जि सरकार बे सरकारा थांनाय बोसोर बेयाव बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोनो हादों आरो बेनो अन्ततः जोंनि माबाखौ जोंनि बे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिथा गायसननाय बायदि जाना बेनिखायनो बिनि सायाव फोथायनानै दिनै मानब गिदिर प्रमद बर'नि जिथु दैदेननाय बिनियाव गोजोननाय मोननानै लोगोसे इउपिपिएल सरकारनि जे गासैखौबो समान मोनथाय समान सुबिदा होनानै जौगाखांनो थाखाय खामानि मावनाय बेफोरखौ गोजोननाय मोननानै दिनै बिथांमोना जुगदान खालामदों आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो बेनिखायनो बे रायजो राजाफोरनि लैहोर लैहोर जुगदान खालामनायानो इउपिपिएलआ जे नेक्स्ट बिसायख'थि देरहाना सरकार जे दाबावगोन बे बाथ्राखौ स्पष्ट दिन्थिदों अब्ला दिनै जिहेतु बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव जिथु माने गोरोबथाय दङ अब्लाबो इलेक्सनाव नाथाय बिथांमोनाबो गाव गावखौ गेलेगोन माने दासिमहालागै थांनाय बोसोरब्रै जों केन्द्र सरकार रायजो सरकार काउन्सिल सरकाराव मोननैबो हान्जाजों जथायै सरकार सालायदों दा नेक्स्ट फैगोन बिसायख'थियाव जों माबोरै हारसिं गेलेगोन ना जयै गेलेगोन बिनि जेबो सावरायलायनाय जायाखै बेनिखायनो आं बे बिथिङाव जेबो कमेन्ट होनो गोसो गैया सावरायलायनो जि डिसिसन जायो बेनो जाहैगोन आं मोनसे फोसावबाय थादों जिहेतु माने 4 कौटिनि जिथु बिजाबनि मोनसे केलेंकारिनि खोथाखौ लानानै गोबां माने रायजोफोरनियाव माने एसे बिभ्रान्थि जादों दा बेयो माने बेबायदि माबाथ' आंनि आखायाव जेबो तथ्य सफैयाखै बेनिखायनो आं बे बिथिङाव जेबो कमेन्ट होआ बे हयथ' किसुमान माबानि दुष्ट सरकारनि अपप्रचारबो जानो हागौ दिनै जिहेतु मोदै बरिया माने गुबुननि आखायाव दङ दा बिथांखौ उदार खालामनो थाखाय बियो 100% दिनैनि जि थासारि ना ओरैनो दा जिहेतु डिसिसन जाखायाखै सावरायलायनायानो जायाखै बे मुदैबारिया सोर गेलेगोन इतिमध्य दा जिहेतु बिजेपिनि बिजाथिया इएम जानानै दंखायो दा बे मा धरननि जागोन बेखौ जों जिहेतु सावरायाखै बेनिखायनो बे सोमोन्दै मा गैया खिन्थु पार्टि हिसाबै गासैबो पार्टिनि निजा निजा प्रसेसटा निजा निजा नाजानायाथ' थागोन बेनिखायनो जों जोंनि पार्टिखौ स्ट्रं खालामनो नागिरदों बिजेपिआव पार्टि स्ट्रं खालामनो नागिरखायो जेरावखि जाया बे बेबस्थायाव जोङो थानांगोन आरो प्रत्येक राजनितिक हान्जाफ्रानो बेबायदि नाजानाया थायोब्लासो लास्ट जिबायदि डिसिसन जायो बे डिसिसन थाबनो माबाहैनो खामानि मावहैनो देरहाहैनायनि खाबुखौ लानो हागोन गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन